Om det. Good morning everyone and happy Bwisagu बयनिसिमबो बैसागोनि गोदान बोसोरनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आंहा मन्दिराव हाबखांबाय आरोना। ओमफ्राय गेदेरफोरखौ बिदिनो सनमान लासिगोन खुलुमनानै, गेदेरफोरा उन्दैफोरनो बोर होसिगोन। बिदिनो गावगाबागाव नियम खान्थिजों दिनै बोसोर गोदाननि नामै माने रंजालि बैसागोनि नामै उन्दैफ्रा गेदेरफोरखौ खुलुमो, बिदिनो मान होलायो गेदेरफ्रा उन्दैफोरखौ। ओमफ्राय नै हाम्फेयाबो मन्दिराव हाबसिगोन दायो, फुजा खुलुमनो नागिरदों। तनिष्कायाबो जोंहा दख'ना गानबाय ने, मोसागोन ने तनिष्का? सानगोन ने? ने आबैखौ खुलुमगोन, आबौखौ हाबैदो थ' मन्दिराव। तनिष्काया सानो नागिरदों ना तनिष्का? खुलुमनो नागिरदों। फैदो फै, दा होनगोन जा, मामाया होग्रोसिनो। दिनै बोसोर गोदाननि नामै प्रसाद होबाय मन्दिराव, आंहा खुलुमखांबाय आरोना। फैदो मामाया होनसैनो। बेलाय मामाया होनबाय। मामाया दसे। एफा मोजां मोजां मेगनाव गोजा गोजा फुनलायबाय, थेन्थ'बाय, मोखां सुफिनबाय। ओमफ्राय एफा मोजां मोजां खावलायावबो होनदो दे, होनथाराहाय सुनांगौमोन। समायो दा, आरामनो फुनाङा हामा। आबौखौ मोनसे फैदो। साफानो खालामनांगौहाय बिनो। आबौनो दे। Jabai. Oh, abikku apa? Kamu nih deh. Ya. Kau nak pilih lagi di sini. Kamu hai thay ke? Mana kau hai? Deh, abinya. San. Oh. Deh, abikku deh. Ya deh. Tak boleh menjalan itu, kena kan boleh. Oh ni gitu kan oh. Tadi kamu ke? Apa Malaysia? Tidak, orang siap. Deh, Taniska. Tadi ada deh. Deh, Taniska deh. Deh. Deh.